राकेश ब्रह्मनि जितु हाग्रामा महिलारिखौ जुमाय फाग्ला आरो मुसलपुर जिल्ला बेजों लोगोसेनो मुसलपुर जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ अर्थात बिपिएफनि मावथिफोरखौ जुमाय फाग्ला होननायनि सायाव प्रतिक्रिया जे माने बहुत खोथा होनानै बोले सेंग्राफोरनो सिख्लाफोरनो साख्रि होगोननो नखरे नखर आइजोफोरनो ससाइटिफोरनो आत्महायगतफोरनो 75,000 थाखा होगोन होननानै माखासे निबुनुवाफोरनो स्किल डेभेलपमेन्ट होगोननो संस्थापन खालामगोन सरकार मोनसेया भुल खालामनाय माने जनसाधारणखौ बिपदे परिचालित खालामनाय ओरैबायदि लासिं सिं खोथा जि समायाव जोङो गावनि अस्तित्वनि जातिनि संस्कृतिनि खोथा बुंबोदों किन्तु बर'नि आर'नाइया बहा थांखो जि जाति प्रेम देश प्रेम जातिनि संस्कारनि खोथा बुंग्रा नेताफोरनि सरकार दिनैनि सरकारा जोंनि अस्तित्वनि संग्रामनि गेजेरजों सृष्टि जादों दिनै बिथांमोना बावबाय बिथांमोना बिनि खुनु मा होनो दायबद्धता नङा एसेम्ब्लिनि कुइसनफोरखौ खोनासंदों नायदों मोनसेबो उत्तर सटिक उत्तर गैया मोनसे कुइसननिबो कारेक्ट एन्सार जेबो मोनाखै गतिके बिटिसिनि रायजोखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय खोथा बुंनानै बिथांमोना सालायनो नागिरदों बिथांमोना पदे पदे माने गादलिनगासिनो दं मुसलपुर जौगानायनि 100 कौटि माने रां होनायनि खोथा आजि माने 6 माससो जालांबाय मुसलपुर तो बाथौफुरि जितु रडसआव खालबार फिसा मोनसे 2 मिटार ना 1.5 मिटारसोनि खालबार सिफायनानै दोनदों आरो बेजों लोगोसे मुसलपुरनिफ्राय जाला रड लामाया सिफायनाया 6-8 मास जालांबाय हाद्रिजों दिनै रायजो थाबायनो हाला अन्थाइ ख्राव ख्राव एक्सिडेन्ट जायो गारि हाद्रिजों थानो हाला मुसलपुर जिल्ला दिनै जिल्लानि हेडक्वार्टाराव जों मोनसे प्रेस मिट बेवहाय लिंदों आरो जों बिनि दारै रायजोनाव मोनसे मेसेज होनो सानदों थांनाय 15 तारिख बड'लेण्ड रादाबाव ओंखारनाय राकेश ब्रह्म बिटिसिनि EM फिसारि आरो भेटेनारि डिपार्टमेन्टनि EM नि सायाव जे बड'लेण्डनि आगुनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव आरो मुसलपुर जिल्ला BPF हान्जानि सायाव जि अजद दैखांदों बिनि सायाव जोङो बेनि फिननाय होनो होननानै दिनै बेवहाय प्रेस मिटखौ लिंनाय जादों बिनि सिगांनो जोंहा दिनै दुखु गोनां खोथा जोङो सासे जोंनि BPF नि मावथि दिहिरा ब्लक कमिटिनि BSUनि गाहाय नेहाथारि रुपक नार्जारि बिथांखौ जों दिनै मा होनो थांनाय माने कभिडआव बिथाङा बेरामाव गोग्लैदोंमोन आरो फिन बे बेरामनि मोनसे आरो जाफिननायाव बिथाङा माने दिनै जिउ गोमाबाय बेखायनो जोङो सिगां जोंनि बिथांनि जिउमाया जाहाथे सोर शान्ति लाभ खालामो बिनि थाखाय जोङो कन्डलेन्स मोनसे खालामनो नागिरदों आं गासै जोंनि
बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे 1 मिनिट कन्डलेन्स बिथांनि थाखाय खालामगोन आरम्भ जाबाय जागोन दा दिनै जोङो गिबियावनो राकेश ब्रह्मनि जितु हाग्रामा महिलारिखौ जुमाय फाग्ला आरो मुसलपुर जिल्ला बेजों लोगोसेनो मुसलपुर जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ अर्थात बिपिएफनि मावथिफोरखौ जुमाय फाग्ला होननायनि सायाव प्रतिक्रिया होनो सानदों। जों बयबो मिथिगौ सारा बिटिसि मिथिगौ आसाम मिथिगौ भारतबर्षआ मिथिगौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव नो बिएलटिनि जितु संग्राम सशस्त्र संग्राम बे संग्रामनि गेजेरजोंनो दानि बिटिसिआ दाजादोंमोन आरो बिथांनि नेतृत्वआवनो दिनैनि जितु भारतनि जितु 6 शिड्युल्ड भारत संविधाननि बिनि सिङावहाय बेखौ दानाय जादों। बेखौ जायफ्रा जाम्बा जाय मानसिफ्रा मिथिया हयथ' आं बे मानसि बिथांखौ राकेश ब्रह्म बिथांखौ बुंगोन बिथाङा सासे नेहात आरो रोंथारि सासे बर'नि जारिमिन बे बर' आलादा रायजो बिनायनि जारिमिन बर'नि राव हारिमु बर'नि संस्कृति जातिनि अस्तित्व संग्रामनि खोथा राजनैतिक अधिकार संग्रामनि खोथा बेखौ बे राकेश ब्रह्म होननाय मानसिया जेबो गियान गैया। এই गतिके बेफोरबायदि सासे मानसि जाय मानसियानोखि बिटिसिआव केवल थाखानि बोलोजों राजनितियाव फैदों बे गथ'आ खुनु राजनैतिक सामाजिक सांस्कृतिक खुनु बेकग्राउन्ड गैया खुनु बेफोरनि गियान गैया बेनिखायनो बियो दिनै जि गोसो जि खुगायाव फैयो जि गोसो जायो बेखौनो बुंनायखौ नुबोबाय थादों विभिन्न माने फेसबुक ससियेल मिडिया बेफ्राव जोङो नायबोबाय थादों आरो बेफोरनि प्रतिक्रियाखौ हयथ' बहुत मानसिया बेनि रिएक्शनखौ होनायखौ नुबोगासिनो दं। लासिंसिं खोथा जे हाग्रामाखौ जुमाय फाग्ला होननाय खोथाया जे जि संग्रामनि दारै दिनै सृष्टि जानाय बिटिसि सोरखारखौ दिनै बिथाङा बे गादियाव जिरायनानै जि सरकारनि इयाम जागासिनो दङ बिथाङा बेखौ हयथ' मिन्थिया बोरैहाय बिटिसि सृष्टि जाखो बिनि दैदेनगिरिया सोरमोन बेखौ सोर सुक्ति खालामखो बिथाङा जेबो बिनि गियान गैया। এই गतिके बे स्वाभाबिक होननानै लादों आं बे सासे एकदम नेहात रोंथारि सासे मानसि এই गतिके हाग्रामानि मावनाय दांनायनि सायाव बा हाग्रामा महिलारि जोंनि दानि आफादगिरिनि सायाव बेफोरबायदि रायजोआ हयथ' बहुदा सिन्था खालामनो बाध्य जादों बिथांनि खोथायाव आरो जों बाध्य जादों जिल्ला बिपिएफ आफादा जे जों गासैबो जिखिनि आन्दलनकारिमोन बिटिसिनि सुक्तिनिफ्राय आदि आन्दलन खालामनानै सुक्तिसिमहालागै आरो 17 बोसोर जितु शासन खालामबोबाय हयथ' बे खोथाखौ नायोब्ला बिटिसिनि साननो गोरों मेलेमजिबि साहित्यिक बुद्धिजीबी मानसिफ्रा हयथ' बेखौ बुजिगोन
जे थांनाय दिनफोरनि जितु बिटिसि ओनसोलनि बे ओनसोलनि रांखान्थिनि अबस्था जोंनि सामाजिक बेबस्था आरो जोंनि जिखिनि हान्था मेला देहा फाहामनायनि खोथा साइस्थ'नि खोथा लोंनाय दैनि बान्दो बालानि खोथा गोबां बेफोर समस्याजों बे ओनसोला गोग्लैसोनानै दंमोन। दिनैनि जुदि जोङो आसाम आरो बिटिसि ओनसोलखौ जुदि तुलनामूलक भाबै जुदि जोङो नायोब्ला जे बिटिसिनि जौगानाय आरो आसामनि जौगानायखौ जुदि तुलना खालामनानै नायोब्ला बिटिसिजों रुजुनो हानाय दासिमबो आसामनि दाब दाब जिल्लाफ्रा बे रोखोमनि दावगायाखै। बुंनो थाङोबा बिटिसिनि जौगानायखौ लानानै बा बे बिएलटि एकर्डखौ लानानै भारतनि माखासे मिनिस्ट्रिनि मानसिफ्रा बेवहाय गोबां बाख्नायदों आरो इभेन सिक्किम बायदिनिफ्राय फैनानै बिटिसिनि मडेलखौ फल' खालामनो थाखाय बिथांमोना बिटिसि गभर्नमेन्टखौ नायफैदों। बिनि प्रशासनिक बेबस्था बिनि जितु जौगानाय दावगानाय बेफोरखौ माने बिथांमोना नायगिदिंफैदों। दिनै अन्यान्य रायजो जेफोर माने काउन्सिलफोर दङ गोबां काउन्सिल दङ नर्थ इस्टआव बे काउन्सिलफोरनि दैदेनगिरिफोरा दिनै हाग्रामाखौ नेतृत्व खालामनानै बे सिक्स सिडिउलनि माखासे खामानि दामानि डाइरेक्ट फान्डिंनि खोथाखौ लानानै हयथ' मोनसे समाव हाग्रामानि नेतृत्वआव दिल्ली सरकारजों बे खोथाफोरखौ रायलायनाय जाबोदों। ट्राइबेल अर्थात बर'फोरजों लोगोसे ट्राइबेल आरो नर्थ इस्टनि माखासे सिक्स सिडिउल ओनसोलफोरखौ हाग्रामाया मोनसे समाव नेतृत्व होबोदों। बे बांद्राय बुंनाय जाया आरो जों बुंगोन बे बिटिसि ओनसोलाव जि जौगानाय दावगानायनि खोथा बुङोब्ला दिनै नै थांनाय 14 थारिख डिसेम्बरनि 14 खालार खालि 14 खालार खालि मसलपुराव बर्षपुर्ति अर्थात बोसोरसे जानायनि मोनसे माने मा होनो बिसोरो मोनसे प्रग्राम खुंदों। आं सानो बा मानसिफ्रा बेफोर प्रग्रामखौ नायनानै गोबाङा सावरायदों अयथार जोंबो जोंनि गेजेराव सावरायदों। बे सोरखारा बोसोरसेयाव मोनबैसे लामा मावखो मोनबैसे दालांनि खामानि मावखो आं स्वयं मसलपुर ओनसोलनि सासे माने मा होनो बिनि नागरिक बिनि एक्स एमएलए एक्स एम बेवहाय दिनैसिम फाक्का ससेबो लामा जायाखै गोदानै दलां गंसेबो जायाखै बेवहाय खुनु न' गंसे गोदान लुजायाखै खुनु बेवहाय डेभेलपमेन्ट एक्टिभिटि खुनु मोनसेबो बेवहाय जायाखै। उदाहरन हिसाबै बिथांमोना बुंथों जे मसलपुराव मा गोदान खामानि मावखो बेजों लोगोसे बुंनांगोन आंथ' थिफुदला होननानै बुंदों गोबां थिफुदला खोथा बुङो। बिथांनि घोषणा बिराद गिदिर घोषणा होलांनानै दङ। हयथ' बे थांनाय हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो माने सिक्स फाइनेन्सनि जि आसनिनि गेजेरजों मसलपुरनि टाउन डेभेलपमेन्टनि थाखाय 100 crores बा अन्यान्य जिल्लानि जोंनि हेडक्वार्टार साब डिभिजन बेफ्राव 100 crores जे सिक्स फाइनेन्सआव हमनाय जादोंमोन। दिनैसिम बे थाखाखौबो केन्द्र सरकारनिफ्राय लाबोनो सक्षम जायाखै। इभेन डिआरडिनि दिनैसिम गोदानै खुनु फान्डिं जायाखै दासिम। 1 बोसोरनि बारलांबाय 1 बोसोर जाबाय किन्तु दिनैसिम डिआरडिनि खुनु गोदान थाखा फैसा फैयाखै खुनु गोदान आसनि लानाय जायाखै। दिरिङाव दालां
फोसावहैदों बे माने सुबनखाता टु निकासि रडनि दिरिं दैनि सायाव जिहेतु बायनानै थानाय दालां बे दालांखौ घोषणा खालामदों रायजोनि सिगाङाव जे बेखौ बले माने मा होनो गोदानै लुफुंजासिगोन किन्तु घोषणा जानायनि दिनै 1 बोसोर जालांबाय बे दालाङाथ' दाबो जायाखै बयबो नुदों जों बेखौ ओरैनो प्रतिक्रियानि नामाव होनाय प्रतिक्रिया नङा बे जाहैबाय बास्तब दिनै नोंथांमोना थां बेवहाय नुगोन बे दालाङा गोबायैनो दङ दासिमबो मा होनो बेवहाय बिपिएफआ लुफ्रामनाय बोरिमाखा जिथु दिरिं दालां दैनि सायाव लुनाय दालां दिनैसिम बे दालांखौ गोदानै राकेश ब्रह्मआ बेखौ उद्बोधन खालामहैदों उद्बोधन खालामदों किन्तु दिनैसिम जाफुङाखै जि दालाङानोखि हाग्रामा सरकारनि दिनाव बिपिएफनि सासननि समायाव बे दालांखौ लुनाय जादोंमोन दिनै बे गोदान सरकारा बेखौ कमप्लिट खालामनो हायाखै बेफोरबायदि लासिंसिं खोथा बिनि अनगायै आं दा खोनादों जे जोंहा मा सालबारि साब डिभिजननि आन्दाराव सनापुलि रुपापुलिनि बिसिडिसिनि आन्दाराव गनकपारा टु सैतानगुरि रड कमलाकान्त बसुमतारी होननाय कन्ट्रेक्टरनि नामाव बिथाङा लादोंमोन बे खामानिनि दालां बायनाय खोथाखौथ' बधकर पेपाराव ओंखारदों माने टिभिफ्रावनो ओंखारदों आरो बिनि थाखाय मा होनो सासे इन्जिनियारा सासपेनसन जानांगौ जादोंमोन सानै एसिस्टेन्ट इन्जिनियार सासे सासपेनसन जानांदों आं गिबियावनो बुंगोन बे राकेश ब्रह्मआ खुनु बेकग्राउन्ड गैया होननायनि खारना बेखौ बुङो बे सासे कन्ट्रेक्टर 2 नम्बरि कन्ट्रेक्टर खारन बे कन्ट्रेक्टरनि दालां लुनाय माने खैएक दिनावनो बियो बायदोंमोन आरो बिनि थाखाय इन्जिनियार आरो एसिस्टेन्ट इन्जिनियारनि माबाया साकरिया सासपेनसन जानांगौ जादोंमोन आरो नै दा तिहुदुमनि रड मावगासिनो दङ सिङाव मा होनो टाइमार होआलासिनो खामानिखौ मावदों माने ब्लेक टपिं होनाय लोगो लोगोनो बियो गासिबो गुरलाब गुगाजोबदों बिथांनि जथ' खामानि PMGSY होन जि कन्ट्रेक्टआनो होन मोनफ्रोमबो खामानियाव कमप्लेन दङ आरो बिथाङा कन्ट्रेक्टर सासे थाखानि बोलोआव प्रमद बर'जों थाखानि बिनिमयाव बियो केन्डिडेट लादों आरो बेहा खुनु सामाजिक राजनैतिक खुनु माने गियान गैया आरो बियो जोंनि बिटिसि ओनसोलनि भबिष्यतनि जातिनि भबिष्यतनि ओनसोलनि भबिष्यतनि थाखाय बियो माने भयंकर खोथा खारन बेफोरबायदि नंखाय मानसिफोरखौ लानानै दिनैनि बे सोरखारा दिनै बिटिसिनि गोबां माने गिदिर माने सिमांनि खोथा बुङो आं खोनादों बावैसो आगोल खख्लाबारि जोंहा बे फार्माव थांदों माबा 1 किल'मिटार माने फिसारि जावनोसैनो अर्थात आं सानदों आं बेखौ बुजिदों 1 किल'मिटार फिसारि जावनानै बिथाङा बिटिसि रायजोनो ना जाहोजोबनोसै नामा खारन बिथाङा माने फिसारि डिपार्टमेन्टनि EM बेखायनो बिथाङा माने 1 किल'मिटार फिसारि जावनानै बेवहाय ना फिसिनानै सारा बिटिसि ओनसोलनो जाजोबहोनोसै आरो बावैसो खोनाबाय थायो अमा मिशननि जितु कनसेप्ट
कनसेप्ट बे कनसेप्टखौनो दिनैसिम माने रायजोनो मोजाङै खोन्थानो रोङाखै अमाखौथ' बर'फ्रा साधारनभाबै ट्राइबेलफ्रा ट्रेडिशनेलि फिखायो अमाखौ फिनोबो रोंखागौ अमानिफ्राय मा जायो बे अमाया बोरै प्रडाक्शन जागोन अबाव पेकेजिं जागोन अबाव बेनि माने मा होनो ससेस खालामगोन अबाव मार्केटिं जागोन बेनि खुनु कनसेप्ट क्लियार नङा आं बेखायनो बुंदों बिथाङा इएम जानायनि सिगां डिपार्टमेन्ट सालायनायनि सिगां डिपार्टमेन्टफोरखौ मोजां स्टाडि खालामथों बे फिसारि ना फिसिनायनि आबादखौ बोरै मावो बेफोरखौ गाव ट्रेनिं लाग्रोनाया मोजां ट्रेनिं लाग्रोनांगोन आरो बे मोजां बुजिग्रोनांगोन बेवहाय जोंहा सम्भाबना मा दं गैया बियो मोजां बेखौ बुजिग्रोनांगोन दा बिनि अनगायै भेटेनारि डिपार्टमेन्टआव अमा मिशन आं दहायनो बुंबाय अमा मिशना मा दिनैसिम रावबो बुजिया जेबो एक्टिभिटि नुवाखै माफा मानै हांसो रानदोंनो बोरमा माफा मानै रानदोंनो बेजोंनो थारमाने बिटिसिनि मा होनो डेभेलपमेन्टखौ बिथांमोनहा नुबाय बेनो बिटिसिनि डेभेलपमेन्टआ गतिके बिनि खोथा बुंनानै फोजोबनो हाया जि खुगायाव फैयो जि गोसो जायो बेखौनो बुंगासिनो दङ गतिके बेवहाय बिभ्रान्ति जानांगौनि जेबो खारन गैया जों बिपिए बा स्टेट जे दानि जितु बिटिसिखौ बिटिआर नामाकरण खालामदों बेवहाय जोंहा पार्टिनि सिद्धान्त दं बिपिएफनि सिद्धान्त दं बिपिएफआ बिनिफ्राय गामि कर्तन खालामनायाव बिपिएफआ मालाबाबो गनायनाय गैया लोगोसेनो बेजों लोगोसे जिहेतु जोंनि सायाव आसाम सोरखारा फर्थ लेंगुवेज जाबसिननायनि खोथा बुंदों बर'फोरनो बेफोरखौ जोंहा गनायनाय गैया लोगोसे बेल ब्लकखौ उथायनाय जिहेतु बिटिसि ओनसोलावबो जागोन जोंहा आसाम सोरखार अर्थात बे बिजेपिनि सायाव जोंहा सन्देह दं खारन दिनै रानि सनापुर आरो बिदिनो धेमाजि बेफोर ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बिथांमोनहा उथायदों आरो लासै बे बिजेपि सोरखारा जे सिक्स सिडुलखौ स्क्रेप खालामलांनो नागिरदों बियो हयथ' बिसिनि खामानि दामानिनि गेजेरजों नुजागासिनो दङ 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो मा होनो गथायनाय आसाम सोरखारनो गथाय हरफिननाय आरो ट्रेन्सफारेन्ट पस्टिं जितु साबजेक्ट बेखौ डिसिखौ सेक्रेटारि खालामनानै दिनै पावार खालामनानै होनाय बेफोरखौ जोङो मालाबाबो बिपिएफ दला गनाया आरो दिनै आसाम सोरखारा अर्थात हेमन्त बिश्व शर्मा बिजेपिनि जितु सरकारा बिटिसिखौ बर'फोरखौ धंस खालामनायनि जि षड़यन्त्र बेखौ सोर खालामदों सोर खालामनायनि सुबिदा होदों प्रमद बर' सरकार आरो प्रमदनि नेतृत्वआव बेफोर खामानिया जागासिनो दङ आं बेजों लोगोसे जातिखौ बुद्धिजीबीफोरखौ सामाजिक संगठनफोरखौ धोरोमारि आफादानो जा बिभिन्न जोंनि गेजेराव जि जाति जनगोष्ठियानो जा बिनि गेजेराव जोङो खोथा बुंनो थाखाय आं आंनि दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायदों बिथांमोना बर' जातिनि खोथा बुंनानै बर' जातिखौ केन्द्र खालामनानै बिथाङा लिडार जादों नाम्बार 1 बिथाङा बड'लेण्डखौ त्याग खालामनाया बिनि 1 नम्बर दस प्रमद बर'आ बिएलटिआ सुक्ति खालामदोंमोन बड'लेण्ड गाराखैमोन बिनि आगोल बिएसि जादोंमोन
बिएससियावबो बड'लेण्डखौ गाराखैमोन दिनै मा होनो बिटिआर सोरखार बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा होनो प्रमद बर'आ बेखौ माबा मोनसे बिनिमयनि गेजेरजों बियो फानदों आरो जातिखौ बिक्रि खालामदों दिनै बिपिएफनि जनप्रियता आरो इउपिपिएलनि जुदि जनप्रियताखौ नायोबा नोंथांमोना निस्सय नुगोन बियो सिदा खोथा जे बिपिएफआ थांनाय बिसायख'थियाव बयनिख्रुइ बांसिन अनजिमा लानानै देरहासार जादों 17ता एमसिएलएफोरखौ जोङो रायजोनि समर्थन मोननानै देरहादों बेनो फोरमान जे बिपिएफखौ जे दिनैसिम बिटिसि ओनसोलनि रायजोआ गनायो बेनो फोरमान बिथांमोना बुंदों बिपिएफ थानाय नंला बिपिएफखौ बावलांसिगोन बिथांमोना साबैसे देरहायामोन साबैसे बेसे जनखौ रायजोआ भट होदोंमोन मात्र 11 जन 11ता सिट देरहादोंनै बिथांमोना फैदोंमोन आरो बुंनो नागिरदों बिथांमोना जे माने बिपिएफआ माने बेवहाय समर्थकानो गैला भित्तिहीन खोथा जेसेखिनि समस्तिफोराव जों जेनदोंमोन एकदम नगण्य भटआव जोङो जेनदोंमोन 300 कसुगावआव 300आव जेनदों 700 500 1000 1200 बेखिनि डिफारेन्सआव जों जेनदों आं सानो बे 11ता सिटखौबो इउपिपिएलआ देरहानो हायामोन खोथाया जाहैबाय बिनि उनावनो दंमोन बिजेपिनि जिथु माने सहाय बिथांमोननि थाखा फैसा बिथांमोननि सासन प्रसासननि षड़यन्त्र बेफोर गासिबो माने बिथांमोन देरहानाय 11ता देरहानायाव आखाइ दङ दिनै बिपिएफजों नांनो जदिहे दिनै बिटिसिनि पुनर बिसायख'थि जायो दिनै इउपिपिएलआ मोनसेबो माने आसन देरहानो हानाय नङा खारन 11 मासाव नुबाय रायजोआ उपलब्धि खालामबाय बे सोरखारा जे बिजेपिजों सालायजानाय जातिखौदि धंस खालामसै ओनसोलखौदि धंस खालामसै बियो बयनावबो मोनसे साननाय फैदों आरो बयबो मोनसे गिनाय फैदों आरो बिदि थांबाय थानांगौ जायोब्ला बे प्रमद बर'खौ जुदि रायजोआ बे धरननि खामानि मावनो खाबु होबाय थायोबा बियो बे 6 सिडुलखौ धंस खालामगोन बिनि थाखायनो सम थानायावनो रायजोफ्रा बे सोरखारनि जितु मावनाय दांनायनि सायाव आवाज थिखांनांगौ खोथा बुंनांगौ खारन मा जुक्तियाव आसाम सोरखारा बे 16ता डिपार्टमेन्टखौ लांनो हायो एपइन्टमेन्ट थांनाय टेट परीक्षानि जितु 447ता पस्टखौ मा होनो जायगानिफ्राय बेवहाय एपइन्टमेन्ट हरबाय हाग्रामा सोरखारनि दिनाव बिटिसियावनो टेट परीक्षा होनानै बिटिसियावनो सेलेक्सन खालामनानै बेवहायनो एपइन्टमेन्ट होयोमोन बिटिसि ओनसोलनि जोंनि गथ' गथाय गोरों गोरायानो बे साख्रि बाख्रिखौ मोनोमोन दिनै बेबो गैया सिएसबिखौ दिनै सिफायबाय जि माने 6 सिडुलनो खमथा होदों 3rd and 4th ग्रेड साख्रिखौ बिटिसिआ अर्थात बे बिटिसि सोरखारा सेलेक्सन बर्डनि दारै इन्टारभिउ लानानै सेलेक्सन खालामनानै बेखौ साख्रि होनो हायो बे जाहैबाय जोंनि बे 6 सिडुलनि खमथानि अधीनाव
बेखौ दिनै बे क्षमताखौबो धंस' खालामनानै लाबाय धंस' जादों होनना आं सानाखै खारन बे जाहैबाय बिजेपिआ बेखौनो खालामदों प्रमदखौ लानानै आगोलाव दोननानै बिनि फाफ्लियाव सिलाय दोननानै ट्रिगार बोगासिनो दङ बिसोरो धाल हिसाबै दङ दिनै बुंनो थांबा प्रमदनि संख्याया बेसे बिजेपिनि संख्याया बेसे प्रमदआ दिनै गिनाय दं बे प्रमद सरकारा दिनै प्रमद बर'नि सरकारा गिदों हयथ' बिथांमोनखौ सानसे गारनानै बिजेपिआ सासन खालामाथ' बिटिसिआव बेबो असम्भब खोथा नङा असम्भब खोथा नङा এই গতিকে राजनिति खालामनायनि नामाव जातिनि गासैबो ओनसोलनि आरो बे सिख सोदोलनि जिथु क्षमताफोर बेफोरखौ जि धरनै आसाम सोरखारा गावनि आखायाव लांफिनदों अधीनाव लांफिनदों बेखौ बिपिएफआ मालाबाबो गनाया आरो जों गनायनो हाया पार्टिया बेखौ जेब्लाबो प्रतिबाद खालामगोन आरो बिपिएफ पार्टिनि स्टेन्डआ बेनो बे गथ'नि सायाव आं गथ' होननानै बुंदों बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों जे दाख्लै बावैसो मोनसे अर्डार ओंखारदों जे माने दानियालायनो अफिसाव थाङोब्ला अफिसियेल माने गामसा लानांगौ होननानै अर्डार ओंखारदों ओरैबायदि लासिंसिं खोथा जि समायाव जोङो गावनि अस्तित्वनि जातिनि संस्कृतिनि खोथा बुंबोदों जों लुबैया जों गामसाखौ नेग्लेक्ट खालामा खिन्थु बर'नि आर'नाइया बहा थांखो जि जाति प्रेम देश प्रेम जातिनि हंसकारनि खोथा बुंग्रा नेताफोरनि सरकार दिनैनि सरकारा बे सरकारा दिनै खिन्थु बेवहाय जेबो प्रतिक्रिया गैया जे माने बर' आर'नाइनि अनगायै गामसा लानांगौ गामोसा लानांगौ मा खोथा बियो आसामाव बिभिन्न जाति जनगोष्ठी दं नेपाली दं बर' दं राभा दं सरनिया दं थिवा दं मिसिं दं बा अन्य राजबंशी दं बिथांमोनाबो गावबा गावनि ट्रेडिशन मोनसे दङ जे बिथांमोना गावबा गावनि परिचयनि बर'आ जेरै आर'नाइ लायो राजबंशीयाबो गावसिनि मोनसे सिन दं दा बयबो जातिफ्रानो गावबा गावनि दं এই गतिके बेखिनि खोथाया जे बर' माहारिनि संस्कृतियाव जे आघात होदों जातिनि जितु जोंनि जि परम्परा जोंनि संस्कृतिखौ जे धंस' खालामनो नागिरदों बेफोर अति दुर्भाग्यजनक जि सरकारा जोंनि अस्तित्वनि संग्रामनि गेजेरजों सृष्टि जादों दिनै बिथांमोना बावबाय बिथांमोना बिनि खुनु मा होनो दायबद्धता नङा भुल जादोंनो गोरोन्थि जादोंनो अर्डारा माबादोंनो बिदि होननानैनो बेखौ माने मा होनो रायजोखौ माने मा होनो सन्तुष्ट खालामनानै दोननो नागिरो सोरखार मोनसेया भुल खालामनाय माने जनसाधारणखौ बिपदे परिचालित खालामनाय आं थांनाय जोंनि बिटिसिनि जिहेतु सेसन मा होनो एसेम्ब्लिनि कुइसनफोरखौ खोनासंदों नायदों मोनसेबो उत्तर सटिक उत्तर गैया मोनसे कुइसननिबो कारेक्ट एन्सार जेबो मोनाखै बे प्रश्ननि उत्तर मोनसेबो जायाखै बेवहाय बिथांमोना एसेम्ब्लियाव जेखौ पबित्र सदन होननानै बुङो जि सदननिफ्रायनो आयेन दानाय जायो जि सदननिफ्राय देशखौ परिचालना खालामनाय जायो देशनि भबिष्यतनि खोथा आलोचना जायो आयेन कानुन रचना जायो दिनै बेवहाय बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंदों এই गतिके बिटिसिनि रायजोखौ
नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय खोथा बुंनानै बिथांमोना सालायनो नागिरदों बिथांमोना पदे पदे माने गादलिनगासिनो दं दिनै रायजोनि मोखाङाव थांनो हायाखै थांनाय बिसायख'थियाव रायजोनि भट लानानै फैबाय जे माने बहुत खोथा होनानै बले सेंग्राफोरनो सिख्लाफोरनो साख्रि होगोननो न'खरे न'खर आइजोफोरनो ससाइटिफोरनो आत्महायगतफोरनो 75,000 थाखा होगोन होननानै माखासे निबनुवाफोरनो स्किल डेभेलपमेन्ट होगोननो संस्थापन खालामगोन आरोबाव नानानथा रोखोम माबा शिक्षा अभियान माबा अभियान हेन तेन खालामदों न'खर थांनानै बै माबा मा होनो स्टिकार मारिहैदों बेफोर जातिखौ अन्धकाराव लांनानै दिनै बिथांमोना मा होनदों दिनै क्षमतायाव फैदों बिनि परिणामखौ मोनगोन हयथ' दिनै 1 बोसोरावनो बिनि प्रतिक्रियाखौ जों रायजोफोरनिफ्राय मोनदों जे भुल खालामबाय होननानै दिनै रायजोआ स्वीकार खालामो जों जे प्रमद बर'खौ अर्थात बिथांमोनखौ सरकार दाहोबाय बे भुल जादों दिनै माने रायजोआ स्वीकार खालामो बेखौ गतिके बिदि गोबां माखासे खामानिफोर दं नैबेबो बुंनांगोन मुसलपुर जौगानायनि 100 कौटि माने रां होनायनि खोथा आजि माने 6 माससो जालांबाय मुसलपुर तो बाथौफुरि जितु रडसआव खालबार फिसा मोनसे 2 मिटार ना 1.5 मिटारसोनि खालबार सिफायनानै दोनदों मैखो रडआवनो जालातु कुमार काटा रडआव बेवहाय बे गंसे खालबारखौनो लुनो हायाखै आरो बेजों लोगोसे मुसलपुरनिफ्राय जाला रड लामाया सिफायनाया 6-8 मास जालांबाय हाद्रिजों दिनै रायजो थाबायनो हाला अन्थाइ ख्राव ख्राव एक्सिडेन्ट जायो गारि हाद्रिजों थानो हाला दै सारनाय गैया दिनैसिम फाक्का जागोन होनना रायजोआ सानदोंमोन आसा खालामदोंमोन किन्तु 8 माससो दिनै बिदिनो दं बेनो फोरमान मुसलपुरानो बिराद जोंगा मागा जासिगोन बिनि उदाहरन हिसाबै मोनसेबो खामानि देखायनो हाया बे जोंहा कालचारेल भवन लुनाय दंमोन दिनै माबा खोरखि सिफायो माखौबा लुफिनो आरो दिनै माबा डिस्ट्रिक्ट सेन्टाराव माबा एसे लुखोदों लुखानायनि सायाव लुदों बायाव जोंहा कमिउनिटि हल दंमोन मा खालामनो नागिरदों रायजोआ दिनै स्पष्ट नङा बेसे थाखानि स्किम मा खालामगोन रायजोआ खुनु मिन्थिया इसोरासो मिन्थिगौ बे मा मावगोन बिथांमोना